Apa sampai? Hah? Besang wahid seberapa? Oh seberapa? Nesna butterfly lah bro? Hah? Jahin. Oke sorry. Oke sorryयाव सेंग्राफोरा मोनथिगोना मोनथिया सेंग्राफोरा बेयाव फैनांगो बाटारफ्लाइ लानानै सेंग्राफोर बेवहाय बाटारफ्लाइ लानानै फैनांगौ बेनिफ्राय खुलुमनांगौ बोर मोनोनो आरो नोङो जाय बाटारफ्लाइखौ लानानै फैगोन बेखौ मोनखायोनो माने दा सेंग्राफोरा फैदोसो थाब थाबैनो गाबोनो बाटारफ्लाइफोरा लाना फै आरो थाब थाब खुलुमफै जाफुंखागोन जायनो नांथारगौ बाटारफ्लाइखौ सेंग्राफोर बेवहाय लाना फै आरो खुलुमफै र' दसे उनाव आं नोंसोरनि बाजैनाव सोंगोन र' बाजैया मा होनो भगेस्वरिया मा ओरैबायदि मानसि बापापा आंहा आरो बाटारफ्लाइबो गैयाना सान्दुं खोबथेलायदोलै सान्दुंआबो ओरैबायदि जाबाय थानो हाबावगोन ना बे बोसोराव गरमा सब माने बाटारफ्लाइ लायै लायै फैनाय गोजा हारसाफोरनि भगबान फुजिनायखौ मानिनांगोन दे ओरैबायदि माने फेमिलि ओरैबायदि गोजान गोजाननिफ्राय फैयो बिसोरो मा जाखो जागोन फै हो जेबो नङा जाबाय सेंग्राफोरा जाय बाटारफ्लाइखौ नांगो बेवहाय लानानै फै आरो खुलुमफै जाफुंखायोनो सेंग्राफोर सोरनोबा फसायनाय दंखामायोब्ला बाटारफ्लाइ दङब्ला बोरै खुलुमोनलाय हा बोरै हाबगोन नोङो नायलाय नै बेवहाय थांनो थाखाय बेनिफ्राय लाइन नांदो बोरै खुलुमगोन नोंलाय हा खुलुमना फैथारगोन होमबा बा हानाय नङालै बेवहाय हा अ नै मोखाङाव नाखाय नों थां आं ओरै हाबैनि थां नों ओरै थां हर आंनिबो बोर बिना फैबानो जाबाय जायो दे भगबाना मानियो नोंसोर सानैबो थां बोरै जायो नुदोंना बोरै जायो लाइना केमेरा दानलां नायलाय भगेस्वरियाव माबायदि बोर बिनो फैयो मानिनांगोन आरो न दोन सेंग्राफोर आंहा बाटारफ्लाइखौ लानानै खुलुमना फैबायलै आंहा बाटारफ्लाइखौ लाना खुलुमना फैबाय हायालै बेवहाय अयथासार मानसि थैलांगोन खुलुमनो हाया हाबनोनो हाया मन्दिराव माने सिनि फानो बिसोरनिया सिनि फानलायो भगबाननो गोदै मिथा होयो बिसोरो सिनि लायो जायफोरा बाटारफ्लाइखौ लाना खुलुमफैगोन मोनखागोन आरो न' दाउट खामानि बर' दखान फिथा हा दखानाव मा जानो फिथा फानदों फिथा फानदो हाबनो सलाय नमस्कार कमला नारें कमला सोंनो थान्दानो भाजा जाना थांनो ओइ सायाव फै थान्दा जाना थांनो खुलुमफैदो मोजां बबेनि ओइ माबानि जाला फैब्लानि खाथिनि थां माबायना आखाइ नायजानो नामा
हो आखाइ नायजान हो आखाइ नायजायो नायनो बानायदों हो साननाय हनाय जाफुंगोन ना जाफुङा आं रोङालै है रोङा नों बायगन मन्दिराव नोंनाव ला नै दाम जागोन बे मा दाम मन्दिरावसो दोनगोन बालाय ओरैनो ला गोबाव जाबाय नामा फैनाया गोबाव जाबाय दे सेंग्राफोर गोजा फैदो ना सेंग्राफोर गोजा फैदो हा मा क्लासाव फरायो कासियाराव फरायो ಮುಂದೆ नोंसिना बाटारफ्लाइआ बोरो हा हा बाटारफ्लाइ लाबाखै बाटारफ्लाइ लाबाखै ओइ सेंग्राफोर नोंसिना बाटारफ्लाइआलाय बोर' हा बाटारफ्लाइ लाना खुलुमबा मोनो मोजां फैदो फट'आ मोजां फैदो फट'आ मोजां फैदो जाबाय हाबा जाबाय बेसेबां बै खै बोसोरनि मिथियो उन्दै उन्दै सानदो आच्छा बबेनि सालबारिनिफ्राय सेसापानिनि दुनियानि लोगो दं आंहा उल्था जादोंलै फट'आ ओरैसो थानांगोन ओरैसो थानांगोन फट' नांगौबा ओरैसो थानांगोन ओरै उल्था ओरैबा उल्था जागोन दे जागदर पहले क्या है स्किलर वाइज प्रोफेशनल है प्रोफेशनल ऑर्गेनाइज ओरै मोजां फैगोन सानदुआ उल्था जादोंमोन ना दहाय जाबाय ना